आं मोदोम ओंखारला ना मायो मानो इदि आङो राखिंखिं ओइ फाग्लि ओइ नोंसो है आं इखौनो बारदावलाय लांदों आंखो आरो माथो सानबायदोंमोन माखोथ' हारसिं बखिबाय थानाय फाग्लि बायसानो ओइ मोनसे बाथ्रा सानबाय दंमोनलै आं माबा दिमागाव फैबाय थादों आंना नोंखौ सोंनो सानबाय थादोंमोन आङो नोंखौ माने जायखिजाया आरो लोगोफोरखौ सोरखौबा लोगो मोनबा सोंगोन सानबाय थादोंमोन आं दिन सोंनि र' इदि मा बाथ्रा मा सोंनो नोंलाय सों आरो ओइ महिनी नोंना बयफ्रेन्डआ मा बायसालै माने माबायसा माखौ सोंनो नागिरदों नोङो माबालै बाल थारमाने माबा नोंनिया बयफ्रेन्डआ माने केरेक्टारफोरा माबायसा माने नोंखौ माबायसा होनो माने बाथ्राफोरखौ माने नङालै माने बाथ्रा नङा माने नोंनि देहानि बागै नोंनि महरनि बागै फिगारनि बागै मा होनो आया फाग्लियालाय मा जाखोलै दिनैलाय खि जानायालाय मा बयफ्रेन्डनि फिगारनि बागै मा सोंलाबायदों नोंलाय बेयाव फैग्रोनाय जनसै हालां गसंबाय थानो आथिं गयजोबबाय फै दे ना बाल बुं मा बुङाबो बाल बुंगोनलै बुंगोन बयफ्रेन्डनि बाथ्रा मानसियाबा नांलायगासिनो फनजों रायलायाखैनो साननै जाबाय मानो मा नांलायलायखो नोंसालाय मा जालायखो ओइ बाल मा होननो बाल थख्राया साला आंखौ बासिबाय थायो गोसोथोबा दोननानै आंखौ राङालावबायसा लुद्रुगि होनना बासिबाय थायो बाल इदिसो नोंनियाबो नोंना थारमाने नोंखौ राङालाव होननानै बासिबाय थायो आंना आरो आंखौ जोंसि गोदान होननानै बासिबाय थायो बाल एखेबारे जोंनासो दोनखायो आं बेखौ मालाबा जिरख'गोनसो आं बेखौ गावखौनो खोब मोजां सानो खोमा गावाबा बेसे मोजां नायनो आंखौसो बासिबाय थायो दुद्रुगि होननानै गावाबोसो जा हंलाला आं जेबो बुङायानो गोसोथोयो होननानै नाथाय आंखौ हले बासिबाय थायो आंनिया माबा बयफ्रेन्डआ माबा खालि हट फिगार हट बडि बेफोरनि बाथ्राखौल' दिहुनबाय थायो आंनि सिगाङाव ओंलै बाल मानो बिब्दि जायोबा बाल हौवाफोरा खालि फिगार मोजां बडि मोजां बेफोरखौल' नागिरबाय थायो माखौ नायनानै मोजां मोनोबा बिसोरो सिख्लाफोरखौ देहा नायनासो मोजां मोनो खोमा नों कारेक्ट बाथ्रा बुंदों बिसोरो मोजां देहा मोजां हट सेक्सि देहाल' नागिरो आगोलनि सेंग्राफोरा बिब्दि नङामोन खोमाहाय दानि सेंग्राफोरा बाराद्राय जाबाय बै इन्स्टाग्राम फेसबुकफोराव माबा माबि हट फिगारफोरखौ नुलाबायोना जानजाय फिसा फिसा सिंखिं गिदिर गिदिर लर लर जालायनाय इसोरनो बेबायसा फिगारसो नागिरो आजिखालि बयनिबो बयफ्रेन्डफोरा बिदि जालांबाय एखे हट फिगारसो नांगौ जोंलाय नर्मेल सिख्ला नर्मेल बायसा थागोन आरो बेफोरबायसा इन्स्टाग्राम फेसबुकफोरनि सिख्लाफोरनि बायसा बेबायसालाय गिदिर गिदिरलाय माबायसा खालामनो हागोन भगबानानो हरखायाखैबा बानायना लानोबो फैसा गैयाबालाय माथ' गावसोरखौ खोब पारफेक्ट साना लायो बिसोरो सेंग्राफोरा जोंबो बुङासो जेसेबां बुंनो लागा थायो बुङा दिनै जों आरो सिख्ला मानसि नर्मेल मानसि होननानै आरो एडजास्ट खालामना थायो आरो नाथाय सेंग्राफोरा एडजास्ट खालामनो नागिरालाय खुगा सिगाङावनो बुंथारो दुखु मोननायखौबो बुजिया निजिनि गार्लफ्रेन्डखौ खुनु दिन मोजां नुखाया बिसोरो मालायनिफोरखौसो मोजां नुयो निजिनि गार्लफ्रेन्डनि बडिखौबो मोजां नुवा मालायनिफोरखौसो गिदिर गिदिर मालायनिफोरासो जानजाय फिसा मालायखौसो साबथा नुखायो मोजां नुखायो इखौनोथ' सानना मोना आङो फार्स्ट नुजेननाय टाइमावनो गोसोथोनाय टाइमावनो नुखाया होमबा फिसा होननानै जोंसि गोदान होननानै नुखादोंमोन माखोथो होमबालाय गोसोथोयोना उनाव गोसोथोखांनानै आरो बुंबाय थायो जोंसि गोदान लुद्रुगि मायबा साइस गैया बाल गैया बेफोरखौनो बासिबाय थायो आंनि फार्स्ट बयफ्रेन्डखौबो बिदिनो ब्रेकआप जादों आंना खालि मालाय सिख्लानि गुन गारबाय थायो इदि समायना इदि बुदि इदि मायबा राग जोंनानै गारदोलै आंखौनो बासिबाय थायो आंखौनो गोसो थोयो आरो आंनि फैसा दोनजागोन आरो मालाय सिख्लाखौसो गुन गारबाय थागोन आंनि सिगाङाव दुखु मोना आरो इदि खालायबा गोसोजों मोजां मोनग्रा मोजां सेंग्रा मोनलालै दानि जुगाव बयबो टाइम पास आरो देहानिसो फाग्ला गोसोखौ नायनानै मोजां मोनालै रावबो मालाय फिगारसो नायो जोंहाबो जिमफोरखौनो जइन खालामनांसिगोनलै नै बालनि खामथाराहाय आं जिमसिम रावबो बयफ्रेन्डनि थाखाय सेन्स जाया आं सोरबा गोसोथोबा थोगोन बिदिनो हाबा खालायबा खालायगोन बिदिनो रावनिबो थाखाय सेन्स जाया आङो सोरबा एक्सेप्ट खालायनोबा बिदि फिसा देहायावनो खालायथो खालायाबा बादि है दिनैनिफ्राय टेनसन लालाय आं फिसा गिदिर बेफोरखौनो सानै दिमागसो खाराब जासै रावबो हौवानि थाखाय बेफोरखौ सानबाय थांला आं सोरखौबाबोथ' मोनगोन सासेबाबो सेंग्रा जाय सेंग्राया आंखौ बेबायसा देहायावनो एक्सेप्ट खालामगोन तक्ताबाबो जोंसि गोदानबाबो सोरबाबाबोथ' गोसोथोगोन सोरबाबाबोथ' बिदि ओंखारगोन लांग्रा ओंलै नोंमारगौ जेरै दों बेखौनो एक्सेप्ट खालामनांगौ जि देहा मोन्दों बेखौनो मालायफ्रादि बेफोरखौबो मोनबावासो बेखौसो सानबाय थागोन सोरबा सेंग्रानि थाखाय भगबाना जि हरदों बेखौनो लानानै खुसि जाना रंजाना थानांगौलै मालायफ्रा बेफोरखौबो मोनबावा आथिं आखाइ मोखां दोङोआनो बिनिफ्राय जेबो मोजां नांबावला ना बेखौनोसो सानबाय थागोन जायनो मोजां फिगार नांगौ गिदिर फिगार नांगौ गावबागाव नागिरना लागोन सोरबा गारबा गारगोन दरकार गैला बेमारि बायसा जनानै थानाङाखै
भगबाना उन सिगां समान खालामना हरदोंबाबो तक्ताबायसा दाब्ला बदि हरदोंबाबो खामानि मावना जानो हायो नंगौथ' र' देहायादि मोजाङैनो दोङो आखाइ आथिं दोङो मावना जानो हानाय मेगन मोखां दोङो बेनिफ्रायलाय मा नांबावगौ सासे मानसिनोलाय सोरबा बासिबाय थाथो आरो दाब्लायानो जा माइबायानो जा सेप्तायानो जा फिसायानो जा जि होनो होनबाय थाथो हैद बेफोरखौ टेनसन लानांला थु जोंनिया हावा जाहैनोसै लामाफोराव नोंगौथ' थौ लामाफोरावनो हावा जाहैलाबायनोसै सोरबा सेंग्राफोर नुलाबायो खोमा तक्ताबाबो दाब्लाबाबो फिसाबाबो सोरबा पसन जानो हानाय थौ